हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव फिथांखि ब्लग चेनेलावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय क्रिसमास जोबनायनि उनाव आरोबाव जोंनि गामियावहाय मोनसे हाबा जानो नागिरदों बिया जानो थांगासिनो दङ बे बियायानो जाहैबाय नैबे जानुवारिनिनो 3 तारिख 2023 मायथाइ दिनै आं बेयावहाय मावनाय मा खामानि मावलादों बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिहैनोसै नोंसोरो नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय माइरं जावदों नै औ दे बानायग्रो दे दिनैनिफ्राय लानानै स्टार्ट खालामजेनबाय साननैल'सै गाबोनहाय सानडे गेजेराव मानडे नेक्स्ट टुइसडे हाबा जागायजेननायनिफ्राय लानानै नायलांदाब्लानो जाबाय हरै गोलैदैखौ हनै सासे गबि हादलादों नै दानि जानायनि जागोन बेयो हाबानि नङा हाय हाय जाय नै दे मावना हो आयु जुबायथ' नेगनो दासो बानायहांदों नै नोगो जुबाय रानो बे हाबायखौ ओंखाम जाग्रा जायगा बानायदों दा ओरै थाला ओरै गोजौ नुयो ओंखाम जाग्रा दा इयो आबौआलाय इयावसो जिरायबाय थादों माथो आबौखौ नुहरखाबाय नै जोंखौल' दानो दाउदा लांसि जाफैनायलै आंबो फुङाव हिनजाव माने थाब जानानै थांनांगौ आं माबा दं संख्रि सिस्टम टिमनि मोनायाव फैनो नालाय ओमफ्राय गाबोन मोनायाव फैनांगौ नों गोमोसो फुनबायवहाय गोजौआव हरना जाबाय बेखौ गोमोखौ मिसन फेल नामा गोमो एखेसो नुहांखानायसै जाफुंगोन फैलाव बे रामबाव मडेलबो बानायना ओरै हिनजाव गोदाननि ओरै आं हौवा गोदाननि होननायसै दा 계란이고 단순하고 들어가고요. 라번 시간 라번 이거 용어 야 오나리 그래도 사야 부르자 되는데 ingar sila na yung big coat na ya.
Labrak thằng đó Labra gothangसो नै दासो गोमोन एसे फैदों दाउ कबि आलु अमा बेदर बर'नि बिदर गोथाव दा गोथाव सुरु खालामजेनबायानो हाबानि ओंखाम जानाया लाजिनाङा सेंग्राफोर बोरै आं ओंखाम जानायफोरखौ थिखांग्रोनि दे लाजिनो नाङालै मादैयाबो लाजिलायबावोसो